네, 엄마의 친구가 본데 뭐야 사과 그 클라이미스에래 사카 할래나네 뭐야 자네 자신 लोगोफोर 누구냐 आरो लोगोफोर दे दानसै लोगोफोर गोदाखांबाय बेबायदि गोदादों साखा क्लाइनिसैल' रुनानै जानोसै लोगोफोर दा जानायखौल' होनाय जासिगोन लोगोफोर दा लोगोफोर अमा आथिङा बानायलायबाय सबायजों नै गथा हानाया नुवाखै बिराद बरिया फोरानदों अरजों आं लखबना लाखानोसै एसे नुवाखै जानायाव थि दं आङो जायो लुबैग्रोबायलै आं जाग्रोथारनोसै दा लोगोफोर मोजां जादों गुरैनो लोगोफोर गस्ला गिन्जिजों जानाय जाबाय गाज्रि दा मोनदा सबाया बरिया आराम जाजोबनो हायो अरजोंनो आरो नैबे जाबाय भिन्दि भाजा बे जाबाय कफि लाब्रा गोथावथारलै कफि लाब्राया कफि लाब्रा गोथाव जादों कफि भाजाया हाराखौ बुखुं मोजांथार बरिया नै दंबावो होख्लायखायो आं जानायाव थिग दङ
Boria, makanya gede-gede kuda dengar ah. Boria. Kopi lapar kebulu koi bayang. Siap. 구리 자른 초바이 나라이 그타오 자른 뭐야 고기 과자 그타오 몰래 Boria, thank you. Bikinan logo pada. Jangan bingung jebat. Dan baik.